हेलो मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआ मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ बुंदों जे बिटिआर गोरोबथानि उनावबो आरो सान्थि गोरोबथानि उनावबो एनडिबिफ्रा मानो जोबथेसालियाव जोबजानो गोनां जाखो नैबे बाथ्राखौ सोंथि खालामनानै दं। रायजो राजा लोगो नोंथांमोन बे बाथ्राखौ आं बुङाखै। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे आङो स्क्रिनाव होबाय। नोंथांमोना नायनानै लाग्रो। কোনো বুৰঞ্জীত দেখা নাই, দুনিয়াত আমি কোনো দেখা নাই যে এটা চুক্তিকাৰীয়ে চুক্তি হোৱাৰ পিছত এনেকুৱা জেলত থকা কোনো হিষ্ট্ৰীত আমি দেখা নাই, কোনো দুনিয়াত আমি দেখা নাই। আৰু আজীৱন জেলত থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। এটা সংগঠন হিচাপে ইহঁতে ইমান বছৰ আন্দোলন কৰি চুক্তি কৰিলে, শান্তিৰ চুক্তি কৰাৰ পিছতেও আজিৰ দিনত জেলত থাকিব লগা হৈছে। এইটোতো কি হ'ল, কি চুক্তি হ'ল? দললৈ আমি এক্স এনডিবিৰ পৰা আহিছোঁ। আমি এতিয়া চলি থকা চৰকাৰে তাৰমানে আমাক দেখা নাই, যেনেকুৱা কৰিব লাগে এনেকুৱা কৰা নাই। যেনে অন্য মানুহতে এক্স বা ননৰ মানুহ যেনেকৈ পাই গৈছে, আমি ৰেলিভেশ্যন আমি পোৱা নাই। সেই হিচাপত আমাক নোচোৱাৰ কাৰণে আমি সেই হিচাপে বিপিএফ হিচাপে আমি কামটো কৰি যাম। আমিতো এজনে এনডিএফি সংস্থাপন কৰা দেখা নাই। আজিকালি কোনজন এনডিএফি সংস্থাপন কৰিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে দেখুৱাই দিয়ক। য'ত নেকি শান্তি চুক্তি কৰাৰ পিছত আজি এনডিএফবিৰ নায়ক যিজন সৰ্বোচ্চ ৰঞ্জন দৈমাৰী আজিও জেলত। কোনোবা শান্তি চুক্তি কৰি জেলত থাকে নেকি? এই চুক্তি হ'ল নেকি এইখন কওকচোন? আজি আলফাৰ চুক্তি হ'ল। আলফাৰ সকলো যিমান তেওঁলোকৰ দোষ আছিল, যিমান অপৰাধ আছিল, গছৰ আছিল, সকলো গছৰ উঠাই দিয়া হ'ল। সকলো মুকলি আকাশৰ তলত আছে। মাত্ৰ ইয়াতেহে দেখিলোঁ এনডিবিৰ লগত হোৱা চুক্তিটো। চুক্তি কৰি মানুহ জেলত থাকে। এই নেকি প্ৰমোদ বড়ো শান্তি চুক্তি? আন্দোলনকাৰী যদি চুক্তি কৰাৰ পিছতো যদি জেলত সোমাই থাকিব লগা হয়, শান্তি চুক্তি বুলি কৈছে, ক'ত শান্তি চুক্তি হৈছে? কাৰণ মানুহ যদি জেলতে সোমাই থাকিব লগা হৈছে, ৰঞ্জন দৈমাৰীৰ লগতেতো আৰু বহুত আছে না, সেইবিলাকতো ওলা নাই। গতিকে ক'ত শান্তি চুক্তি হ'ল? মানুহবিলাক অতিষ্ঠ হৈছে আৰু এই অঞ্চলৰ মানুহবিলাক। अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबाय आरो मिन्थिखाबाय। दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंबो दिनै जोंहा एनएलएफबिनि एम बाथा सार बिथाङा जोबथेसालियाव जोबजाहैनानै दं आरो दासिमबो जोबजागासिनो आरो दासिमबो उदां जानो हायाखै। आरो लोगोसे जाय बिटिआर गोरोबथायाव सागानगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां एनडिबिफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दं। बिथांमोना मानो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै आरो मानि थाखाय गवाखै? दिनै प्रमद बर' सारा बुंदों जे सान्थि फैबाय, जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव सान्थि गोरोबथा फैबाय आरो बयबो रायजो राजाफ्रा मोननांगौ खिनिखौ मोननो हाबाय होननानै जा प्रमद बर' सारा बुंदों। नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों, सान्थि गोरोबथानि गेजेरजों मानो एनडिबिफ्रा उदां जायाखिसै आरो एनडिबिफ्रा जा मोननांगौ आरो मुंख्लंफोरनि जा मोननांगौ बेफोरखौ मानो मोननो हायासै? नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। दिनै बिटिआर गोरोबथाया जोबनो बारा गोबाव सम गैलिया, जोंनि गेजेराव सप्तासे। बे बिटिआर गोरोबथाया जोबनो थांगासिनो, जोंहा सप्तासेल'सै। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, दिनै बिटिआर गोरोबथाया सान्थि मोनब्ला दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनएलएफबिनि एम बाथा सारजों लोगोसे गोबां एनडिबिफ्रा जोबथेसालियाव थानो गोनां जानाय नङामोन आरो उदां जागौमोन। दा बेयावनो जों साननानै मोनोदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनसेबो दफा मावफुंनो हायाखै। आरो प्रमद बर' सारा दिनै मा बाथ्रा बुंदोंमोन बै समाव, बैफोर बाथ्राफोरखौ दिनैसिम आरो दासिम जेबो मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानै आं सानो। दा नोंथांमोना मा सानो बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे आङो दिनैनि भिडिअखौ आं खिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।